दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों गोलोम बोथोरनि जि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बेखौ जों जोबनोसै समखाय जों चिरां जिल्लायाव मैयानिफ्राय जों चिरां जिल्लायाव गिदिंबाय थादों। दिनै पानबारि हायार सेकेन्डारियाव जों दिनै सफैदों आरो बे जाबाय जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जि मोनसे मावथांखि बेनिनो मोनसे हाबाफारि बियो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंना दिनै गुबुन गुबुन जायगायावबो बेबायदि फोरोंथाय बादाया जोंहा जाबोदों। बे 2006 मायथाइनिफ्राय जेब्ला सोलोंथाइ बोसोर फोसावदोंमोन आरो बे 2006 मायथाइनिफ्रायनो बेबायदि गोलोम बोथोरनि जि बेसेन नाङै फोरोंथाय बादा बे जोंहा जाबोदों। लोगोसे फरायसाफोरनि गोसो थुलुंगाखांनाय हाबाफारि बिदि सोलोंथाइजों सोमोन्दो लाखिनाय एबा फरायसाफोरनो थुलुंगानाय गोबां हाबाफारि जों लाबोबाय थादों आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो खम जों खालामाखै सोलोंथाइनि फारसे जों खामानि मावनो थाखाय। दिनै गासै आसाम नाङैनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय फ्राय 12 जिल्लाफ्रा बे फोरोंथाय बादाखौ होदों। गासै 134 मिरु एबा सेन्टाराव बियो जादों। बेयाव गासै जोङो 9-10 स्टुडेन्ट लोगोसे गोबां दखराफ्रानो 6निफ्रायबो होदों 6, 7, 8 बेखौबो होनाय जादों। बे हिसाबै टटेल 6778 दासिम बे फरायसाफ्रा जों बाहागो लानाय जों बेखौ नुदों। दा बेयो गासै BTC आवल' नङा, बे BTCनि बायजोआव थानाय माखासे जिल्लाफोर जेरै गलाघाट, गवालपारा, बरपेटा, नलबारि, बिश्वनाथ, धेमाजि बेफोरबायदि गोबां जिल्लाफोरावबो बे सोलोंथाइ जि बादा बेयो जोंहा सोलिगासिनो दङ आरो बेयाव गोबां फरायसाफ्रा दिनै बाहागो लादों। गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्राबो बेयाव फोरोंदों। लोगोसे गामिनि लेखा गोरों फरायसाफोरखौ बेयाव फोरोंगिरि थिसननानै सोलोंथाइ होनाय जि हाबाफारि बियो सोलिगासिनो दङ। थारैनो गोलोम बोथोराव जोंनि फरायसाफ्रा गोबाङानो क्लास गैयैलाय बन्द' थानायखाय गोबां फरायसाफ्रा फरायसालियाव फैया आरो न'आवबो लेखा फराया आरो गोबाङानो कर्सफ्राबो जोंहा जोबजोबा आरो गोबां फरायसालियाव जों नुदों फोरोंगिरिबो गोबां गैया। बिनि थाखाय जोङो जाहाथे नैबेफोर जेंनानिफ्राय एसेबाबो गोजान जायो, बारग'यो आरोबाव फरायसाफ्राबो जाहाथे सोलोंनायनि खाबुखौ मोनो, बिनि थाखाय जोंनि बे सोलोंथाइ बादा बेखौ होनाय जादों। थाखो फोरोंनायजों लोगोसे आबसुनिफ्राय जों जिउ राहा दानाय माखासे हाबाफारि, बेजों लोगोसे गुबुन गुबुन बबेबा सेन्टारफ्राव जोंनि बर'नि आइजें आइला हेबनायबो फोरोंदों, औवाजों हेबनाय सानफ्रोमबो समाव नङाबाबो सानसे साननै। बेजों लोगोसे सोरबा बेयावनो माखासे हारिमुनिबो फोरोंदेरदों बेजों लोगोसे। दा ओंखायनो बे गोलोम बोथोरनि फोरोंथाय बादायाव स्पेसियेलि थाखोनि फोरोंनायजों लोगोसे सोलोंनो गोनां थाबोनाय माखासे फराफारिफोरखौबो जोङो बेयाव फोरोंनाय जादों। आरोबाव जों जिउ राहा दानाय जों बेखौबो फोरोंनाय जादों। लोगोसे फरायसाफोरखौ थुलुंगानाय माखासे हाबाफारि, लोगोसे बर'नि हारिमुखौबो जों लांफानो थाखाय, फोथांना लाखिनो थाखाय फरायसाफोरनो माहारियारि बादखौ जों बोरै सोनांगौ बेखौबो नैबे सोलोंथाइ बादानि गेजेरजों जों होनाय जादों।